तामुलपुर जिल्लानि गरेस्वर खाजना बेंखननि सिङाव थानाय खोला हरिजरानि करगेश्वर बर' आरो पुर्णिमा बर'नि फिसाजो बिरगोस्रि बर'आ साननैसो सिगांनिफ्रायनो गोब्राब बेरामजों नाख्रेबजानानै दं। नंगौ, सासे खुदियाया 12 बोसोर बैसोआवनो मोनसे जेथोगोनां बेरामजों नाख्रेबजानानै दं। रांनि आंखालनि थाखाय साबसिन फाहामथाय होनो हायाखै दुखुथिया नखरा। दुखुनांथाव बिमा बिफाफ्रा गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा आरो बिटिआरनि सीएम प्रमद बर'निसिम फाहामथायनि थाखाय रांखान्थियारि हेफाजाब मोननो हास्थायदों। बिमा पुर्णिमा बर'नि बादिब्ला बिरगोस्रिया जोनोमनि समाव मोजाङैनो दंमोन, नाथाय लोमजानायनि जाहोनाव 20 साननि उनाव नलबारिनि गंसे सोरखारि नङै देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन। नाथाय देहा फाहामसालियाव गोरोन्थि फाहामथायनि थाखाय बिरगोस्रिनि थासारिया बांसिन जेथोगोनां जायो। बिरगोस्रिखौ उनाव जीएमसीएच देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जादोंमोन, नाथाय बिरगोस्रिनि देहाया मोजां थासारियाव फैयाखिसै। बिरगोस्रिया दा 12 बोसोर बैसोनि, थाबायनो आरो जिरायनो आरो रायलायनो हायाखै आरो नखरा गथ'नि इयुनखौ लानानै जिंगासिनो गोनां जानानै दं। न'आव जिगाबनि फालांगि खालामनानै माबोरैबा उदैखौ सुफुङो। बिरगोस्रिनि साबसिन फाहामथायनि थाखाय रायजोनिफ्राय बायजोआव लांनो राङारि अनसुंथाइ लुबैदों। पुर्णिमा बर'आ गोसो गुदुं दोलो आफादफोर आरो सुबुंफोरनिसिम अनसुंथाइ हरनो थाखाय नैबे एकाउन्ट नम्बर 3098883284 आरो IFSC SBIN 0010413 आव अनसुंथाइखौ हरनो थाखाय खावलायहरदों। ছোৱালীটোৰ নাম বিৰগোস্ৰী বড়ো, মোৰ নাম হৈছে পূৰ্ণিমা বড়ো আৰু বাপেকৰ নাম খৰ্গেশ্বৰ বড়ো। জন্মটো ভালে আছিল ছোৱালীজনী। পিছত আমি গুৱাহাটীৰ পৰা জিএমচিতে জন্ম হৈছে। জিএমচিৰ পৰা লৈ আনিলোঁ। 20 দিন পিছত ঘৰতে তাৰমানে গাখীৰ নাখায় আৰু গাখীৰ নাখাৰ কাৰণে আমি নলবাৰীত মেডিকেলত নিলোঁ। নিয়াৰ পিছত ICUত থৈ দিলে তাক। থোৱাৰ পিছত চকু এটা সোমাই গৈছে আৰু তাতে এসপ্তাহ ৰাখি কিনে পিছত আকৌ ৰেফাৰ কৰি দিলে জিএমচিতে। তাতে নিছিলোঁ, তেওঁ ভালে নহ'ল ছোৱালীটো। এই জন্মৰ 20 দিন পিছতে হৈছে এইটো বেমাৰটো। এতিয়া ছোৱালীজনীৰ বয়স এতিয়া 2012তে জন্ম পাইছে, এতিয়া 12 বছৰে চলি আছে। কষ্ট, বহুত কষ্ট মোৰ। এই ছোৱালীজনী চব ভাত পানী খুৱাই দিব লাগে আৰু কোলা ল'ব লাগে। বহিও থাকিব নোৱাৰে, বিচনাতে থৈ দিওঁ, বেছি সময় থ'বও নোৱাৰে, কথা ক'ব নোৱাৰে এনেকৈ। আৰু শৌচ পেচাব কৰি লয় কাপোৰতে, গোটেই ধোৱা পখলা এনেকৈ কৰি থাকিব লাগে, চাফা কৰিব লাগে। নাই, কৰিব পৰা নাই। দেখাটো এতিয়া ক'তো দেখুওৱা নাই। আমাৰো পইচা পাতিৰ অলপ প্ৰব্লেম এনেকৈ, বহুত কষ্ট। বাপেকে এনে সৰু সুৰা বিজনেছহে কৰে, খৰি বেপাৰ কৰি খায় এনেকৈ। চৰকাৰৰ পৰা আমি একো সহায় পোৱা নাই, কোনো আমাক সেনেকৈ চোৱা নাই। মহোদয় হিমন্ত বিশ্ব শৰ্মাক মই আহ্বান কৰোঁ, ছোৱালীটোৰ চিকিৎসাৰ কাৰণে অলপ সহায় কৰি দিয়ক মোক। নাই, এতিয়া কৰা নাই। পইচা পাতিৰ অভাৱ। এই দুটা চলি আছে, চলি দুটাকে খুৱাব লাগে। বাহিৰত চিকিৎসা কৰাৰ মন আছে, যদি কোনোবা চৰকাৰে যদি সহায় কৰি দিয়ে, এনে আমি নিজাকৈ নিব নোৱাৰিম আৰু এনেকৈ। এতিয়া চলি থকা চৰকাৰ প্ৰমোদ বড়ো মহোদয়, আপোনাকো মই আহ্বান কৰোঁ, ছোৱালী যাতে অলপ সহায় কৰি দিয়ক। गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेबक समाजजों गनायथि होजानाय IFSC इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदा। लोगोसे 2024-25 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो फैगौ जोबथा जुन दानसिम मुं थिसननाया सोलिबाय थागोन। 12 एबा HS नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथायखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरी एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय IFSC इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय मेडिकेल लेबरेटरी टेक्न'ल'जि, फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं, OT टेक्निशियान, ICU टेक्निशियान, रेडियोल'जि टेक्निशियान। बेफोर कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS जों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन।
लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोना बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दंब्ला IFSC इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि 9395899391 एबा 9821663110 मबाइल नम्बराव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।